खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोनसे BTC नि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां दा बे जाहैबाय BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि दा गोदान भेकेन्सि ओंखारदों बे जाहैबाय 2026 आव BTC सरकार दा गोदान सरकार जानाय लोगो लोगोनो दिनै मोनसे BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रिनि जा एडभार्टाइजमेन्ट दा बेखौ जों नुनो मोननाय जादों गासै 152 पस्ट दिनै ओंखारनायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बेयाव फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि गोबां पस्ट गासै टोटेल 157 पस्टखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बेयाव बेसेबां क्वालिफिकेशन जानांगोन एबा बैसोआ बेसेबां जानांगोन आरो बेनि सिलेक्शन प्रसेस मा एग्जाम जागोन दा बेफोरखौ जोङो फुल डिटेल्सआव सावरायगोन अब्ला लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो दा बैनि गासै प्रसेस गासैखौबो दा मिथिनो हागोन BPF सरकार जाखांनायनि उनाव दा गोदानै गिबि खेबनि थाखाय दा साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट दा बे जाहैबाय BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि दा फरेस्टार 1 नि पस्ट दा बेयाव गासै पस्ट दङ 47 माने 47 टा पस्ट फरेस्ट गार्डआव गासै 110 एबा 110 टा गासै पस्ट दङ टोटेल जों जुदि नायोबा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायनो 157 थामहिनबा 152 पस्टखौ जोङो नुनो मोननाय जादों फरेस्टार 1 नि दा एडुकेशनेल एबा एडुकेशन क्वालिफिकेशन होननानै बुङोब्ला दा बेयाव बेचलर डिग्री थामहिनबा डिग्री पास जानाय जानांगोन लोगोसे बेनि बैसोखौ होनाय जादों 18 निफ्राय 40 इयार्स माने 18 निफ्राय 40 बोसोरनि गेजेराव दा जायोब्लानो दा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे फरेस्ट गार्डनिया दा बेयाव बेसेबां फरायनाय जानांगोन होननानै बुङोब्ला मिनिमाम HS एग्जाम पास जानाय जानांगोन लोगोसेनो बैसोखौ नायोब्ला 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरसिम एप्लाइ खालामनो हागोन दा बेखौ जोङो नुनो मोननाय जादों बे बाराव BTC सरकारनि दा गोदान एडभार्टाइजमेन्ट दा बे एडभार्टाइजमेन्टआ अनलाइन मदै जागोन दा अनलाइनैबो एप्लाइ खालामनो हागोन दा अफलाइननि अपसनखौ होआखै खालि अनलाइननि एप्लाइ प्रसेस जागोन दा बेखौ जोङो मिथिदों नाथायबा बे अनलाइन प्रसेसआव एप्लिकेशन फिस दङ दा 150 रां दा बे जाहैबाय OBC MOBC दा बैसोरनि थाखाय बेखौ होनाय जादों ST फोरनि थाखाय 100 रां दा बेखौ एप्लिकेशन फिस हिसाबै दाननांगोन बेखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि दा एडभार्टाइजमेन्ट ओंखारनाय दा बेयाव मा एग्जामखौ पास जानांगोन अब्लानो दा फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डखौ मोननो हागोन दा बेखौ जोङो गिबिनिफ्राय नायोब्ला दा बे फार्स्टआव जागोन फिजिकल टेस्ट दा बे जाबाय 26 किलोमिटार मोनसे थाबायनाय 4 आवार्सनि गेजेराव 26 किलोमिटारखौ थाबायनाय बे हौवासाफोरनि लोगोसेनो 4 आवार्सनि गेजेराव 16 किलोमिटार माने 16 किलोमिटारखौ थाबायनाय बे हिन्जावसाफोरनि थाखाय दा बेखौ सिगांफोरनि बादिनो दा बे प्रसेसखौ होनाय जादों 26 किलोमिटार थाबायनाय लोगोसेनो 16 किलोमिटार थाबायनाय बे फेमेलफोरनि थाखाय बे सेम प्रसेसैनो फार्स्टआव फिजिकल टेस्ट जाग्रोगोन सेकेन्डआव रिटेन टेस्ट जागोन दा बेयो 3 आवार्सनि मोनसे टेस्ट बेयाव कन्टेनिं 100 मार्क्स थागोन दा बेखौ होनाय जादों फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनिबो दा बेयो सेकेन्डआव रिटेन टेस्ट जागोन थार्डआव बेयाव होनाय जादों 5 भइस टेस्ट दा बे जागोन 20 मार्क्सनि 5 भइस टेस्ट बे जागोन अब्ला मोनथाम टाइपजों एबा मोनथाम सिस्टेमखौ मोनथाम एग्जामखौ पास जायोब्लानो दा फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डखौ माने मोननो हागोन दा बे बारनि मोनसे एडभार्टाइजमेन्ट दा बेखौ क्लियारलि जों फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों दा बेयाव फार्स्टआव फिजिकल टेस्ट जागोन सेकेन्डआव रिटेन टेस्ट थार्डआव जाहैबाय 5 भइसनि टेस्ट बेयाव लोगोसे 5 भइसनि टेस्टनि दा मार्कखौबो 20 मार्क्स बेखौ अलरेडि एडभार्टाइजमेन्टआव होनानै होदों जों बेखौ एबारनि बाराव जोङो मोजां मोनसे एडभार्टाइजमेन्टखौ जों नुनो मोननाय जादों रिटेन एग्जामनि थाखाय माखासे सिलेबास दङ फरेस्टार 1 नि एक्सट्रा लोगोसेनो फरेस्ट गार्डनि एक्सट्रा दा बेखौ आङो नैबे स्क्रिनाव होनानै होदों दा नोंथांमोना जुदि नायोब्ला नैबे स्क्रिननिफ्राय सेभ खालामनानै नोंथांमोना बै सिलेबासखौ लानानै स्टाडि खालामनो हागोन लोगोसेनो एप्लाइ खालामनायनि दा लिंक दा बेखौ नोंथांमोना बै फार्स्टनि दा वेबसाइटआव होनाय जादों दा बेखौ नोंथांमोना थांनानै नायहैब्लानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन अब्ला लोगोफोर दा नोंथांमोना माबाफोर सोंथि सोंनांगौ दङब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर लोगोसेनो नैबे एप्लाइनि गासै प्रसेसखौ आं नोंथांमोननि सिगाङाव एसे फोरमायबाय दा बेनि गेजेराव नोंथांमोना माबाफोर सोंथि जाखांदोंब्ला दा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अके गोजोन्थों